गाबोन अनगोननो मोना गाबोनलाय दाख्लैयो अनदों मामा बाबाजों लोगो जानोमोन आङो गाबोनसो लोगो जानोसैनो बाबाया दानो लोगो जाखो होनलाय बाबाया दुगैग्रोथों दे बाबाया दुगैग्रोथों दे बाबाया दुगैखांनानै दानो लोगो जागोन बेलाय बाबायालाय दसेल'सो ना मा होनो अना दै बे बाबाखौ दै नोंखौ अनाखै नोंलाय मा होननाय बाबाया नाहरलाय ओरैजाय मा होननाय बाबाया दायो लोगो जाया होनदों मामा मालाथो लोगो जायोनो माबा मोनासो जागोन मामा माला दे होमबालाय फैलाय उन्दुनानै सिखारबाय होननानै थगायनोसै दे आं दे फै ओरै नाहर आंखौ नाहरलाय दे ओंखा उन्दुनानै सिखारबाय अनफैद' होनगोन आं दे नों मेगनखौ मिसिबना लालाय दसे दे नोंखौ उन्दुबाय होनगोन आं खाख्लुमना दे गरम जायो सना खाख्लुमना दे थै मानो फट' खेबनांगौ जाखो आं भिडिअ नायनो नागिरदों माबा गेम खालामनो नागिरदों दे आङो फट' खेबदों होननानै सानदों मामा मामा आंबो गिदिर जाबा ओइसिम सिखारनांगौ फिस्टि मामा आं माबा एन्जेलिकाहा बार्थडे जागोननो एन्जेलिकाहा बार्थडे जागोननो नोंनो खोन्थानाय आंहाबो दायो बार्थडे जागोन मामा डिसेम्बराव जागोन मामा आंहाबो डिसेम्बराव जागोन दिनै मा दिनै जुन मामा आं माबाबा बाजों लोगो जागौमोन मामा मामाया अनाखै मामा आंखौ दहाय अनदोंमोन मामा अनथाराखिसै मा होननाय आं मोखांखौ मा होननाय मारै रायनाय हाबालाय बिखायाव बोरैबा बुंबाय मामा गरम जाबाय सुइटारा खुना दे ओरैनो माबानानै ला इखौल' खुनानै ला रायजाना नोंना बिखाया सानाय बिफाखौ बेखौ दा इयाव उन्दुनो होला दे नोंखौ दिनै अनाबाथाय इयाव उन्दुनो होला ना दे उन्दुदो दे बाबानि सायाव उन्दुदो दे बाबानि जायगायाव उन्दुखादो दे दिनै बाबाजों लोगो जाखानो